बेखायनो हाग्रामाखौ जों आगोलनिफ्राय खावलायबाय दङ, नोंथाङाबो फै, एसेमब्लियाव बाहागो लाफै। नोंथांना 17 बोसोर एक्सपिरियेन्स दङ रायजो सालायनायनि, हालाम सालायनायनि। बे 17 बोसोर एक्सपिरियेन्सनि गेजेरजों जोंखौ माबाफै, लामा दिन्थिफै। आरो जों गोरोन्थि मावदोंबा आसि थुनानै बुंफै। रायजो राजाफ्राबो नुदों जों गोरोन्थि मावदों ना मावाखै, होनबासो रायजोफ्राबो मिथिगोन। बिथाङा दे गिख' सासे कापुरुस, डेम'क्रेसिखौ बिथाङा गियो। नन माने आनडेम'क्रेटिकेलि बिथाङा थांनाय 17 बोसोराव रायजो खुंबोनायखायनो, हालाम खुंबोनायखायनो दिनै डेम'क्रेसिखौ गिनानै बिथाङा कापुरुस बायदि एरायनानै दङ। बेनिख्रुइ साबसिन उदाहरन आरो माथो बुंनो दंबावो? बेखायनो हाग्रामाखौ जों आगोलनिफ्राय खावलायबाय दङ, नोंथाङाबो फै, एसेमब्लियाव बाहागो लाफै। नोंथांना 17 बोसोर एक्सपिरियेन्स दङ रायजो सालायनायनि, हालाम सालायनायनि। बे 17 बोसोर एक्सपिरियेन्सनि गेजेरजों जोंखौ माबाफै, लामा दिन्थिफै। आरो जों गोरोन्थि मावदोंबा आसि थुनानै बुंफै। रायजो राजाफ्राबो नुदों जों गोरोन्थि मावदों ना मावाखै, होनबासो रायजोफ्राबो मिथिगोन। बिथाङा दे गिख' सासे कापुरुस, डेम'क्रेसिखौ बिथाङा गियो। नन माने आनडेम'क्रेटिकेलि बिथाङा थांनाय 17 बोसोराव रायजो खुंबोनायखायनो, हालाम खुंबोनायखायनो दिनै डेम'क्रेसिखौ गिनानै बिथाङा कापुरुस बायदि एरायनानै दङ। बेनिख्रुइ साबसिन उदाहरन आरो माथो बुंनो दंबावो? दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, सार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्ल्स स्कुलनि अपजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।